हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअजों फिन खेब बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलै सनाफोर थुदो बिदिबा भिडिअखौ जागायनोसै मोजां मोनोबा लाइक खालामदो आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै सोरबाफोर नायसनोबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होलां सनाफोर दिनैबो बहल ओंख्रि जानो नागिरलायबाय आंहा नै बहल बिबारा मोजां मोजांथार बहल फिथाइ खानो नागिरदों लोगोफोर बहल फिथाइ खानो नागिरदों लोगोफोर बिबार फिथाइ खानसां लोगोफोर खाग्रोनोसै लोगोफोर साहा फुदुंबाय आंहा साहा लोंनोसैलाय साहा लोंनानै आंहा सिरा एवनायसो जाग्रायाबा रुग्रोबाय आं संनायनि सिगां मेगि गथ'फोरनो मोनबाय मेगियाबो मेगिखौ हायनानै लाबाय आंहा दिनैहाय बहल ओंख्रि जानोसैलाय बेदरखौ आराम सुनानै लाखाबाय आङो बे गोरानसो आरो मेजेमखाय गुफुर नुदों नै हाजिरनाय अमा बेदर ओंख्रि संसै नै बेखौ फ्राय एवनोसै अमा बेदरखौ ओमफ्राय बहल नाथुर ओंख्रि संसै खाबाय आं गासिखौबो रेडि नै सुनानै संसैलाय बारा नाथुर एसे होनसै नाथुरखौ सुबाय आङो नाथुर गोरानसो गोदै जागानायनि बांद्राय गोदैथार जायोना निरामिसबा नाथुरखौ होनसै लोगोफोर गोरान बहल ओंख्रिया जाबाय बहलाव जिरा पाउडार ओमफ्राय सामब्रामखौ एसे होनसै मोनबाय आरो एसे बहल नाथुरा सनाफोरनि आंना बहल नाथुर ओंख्रिया मोनबाय एबार अमा बेदर एवनोसै नै अमा बेदर एवबाय खांख्रिखला थाइनै होबाय आरो आंना अमा बेदर फ्राया जाबाय लोगोफोर मोनबाय